बाजै ओ बाजै ओ बाजै न'लाय मानसि दंना गैयाब्रा जिरायदोलै दङना गैया जाखो दिनैबा मामोन माने दसे बेरायनो फैबाय जौ दंना गैया बाजै औ दङ दसे जिरायथ' दै औ हाय गोसोखौनो गाहाम नांलायबाय आं मोनलोंगोन ना फिसाजो दंना गैया होद सिथा गोलाव सफैलायलांगोन मानसिया न' लोंदो जौआ बाजिलालाय न'आव आरो रावबो गैबावला मासि दरसि न'खरफोरालाय दङ फिसाजो सासे मैगं खानो थाङो लुबावदोलै लुलु जाबाय नास्ताबो लाबोआसै नालाय बिनथोलै लाफ्लांदिया दिनै जालायगोन दिनै लोंनानै सानसे थास्रांसै औ गांहाबसोना दंमोन हौ रामोनदासो माथो औ नंगौथ' ओइ जाब्रांसो माथो फै ए जाखावगोन दिनै जुमिगोन दिनै बावलै जिरायदोलै बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो सोलाबथाराखैमोन जौबो गैला माथो बाजै लावगिदाव बिहरबावदो हरगोन र' माथो मोनसे गाथोनावनो माथो बेनोथ' जादों बाजै बाजै गंसे लाबोबावदोलै गैलाय लांला दासो फैनो मोनो होनबा नोंसोर जिअ टावारनि माबा वाल बानायबाय थादों दा बाजै लावगिनो एसे बावरुनलांनो होननानैसो जों फैबाय आरो दे बोदो हाब दिनै एफा गोबावनि उनावसो लोगो मोनदों औलै दखानबो होना लाबाय नालाय बेरायनोनो मोनस्राला हाब खबरानिया बोरै जालांखो खबराथ' मोजाङानो माखौ नेबाय थादों मैगं लाबोना संफैदो आगै नोंखौ रायाखै दे फिसाजोखौसो रायदों आङो जेबो नङा बाजै अनजालि है साला ममसानि उब्लादारि उकामियार साला नोंलाय मा बुंना लायोलै आंनिया बिदिनो मालायनि गुलाम नालाय ओइ दखानाव थां साबे लाना थां दखान खुलि थां थांदो दै मानोथो सोबाखोलै नोंलाय माथो आरोलाय आपेलनि सिगाङाव जुदि बिलाथिनि खोथा बुङोब्ला सोर रागा जोङा जानो नंगौ अबसे नंगौ रागायानो जाथारा आंहा थांनिसै औ बाजै राङा लांफैदो मामोन राङा लादो बेसे जाखो 80 नै आंनाव खुस्रा गैयामोन जेबो नङा बाजै गाबोन समफोर फैलायगोन नङा दे अब्लालाय ओइ थुदो आंहाबो दखानाव डिउटि दंलै गोलावा मा खालामना दोनदो लामाखौनो आन्दायबायलै आं इथिंसो थांगोन इथिं थांसै बे गोलावा माबा खालामदो माबा थादो अनजालि नों आंनि लोंनो हायाबाथाय मानोथो लोङोलै लक्ष्मीनोलाय आंनो होब्लानो जायो ओइ गोलाव साला ओइ गोलाव आयै
जानाय नङा बेखौ एकदम दखाननिफ्राय आउट खालामनांसिगोन आं सिखोर बानासो लांनांसिगोन बायदि मोनबाय आं माजों बाना लांनांगौ जाखो आंलाय ओइ सिखोर मा जाबावगोन बेजों ओइ गोलाव फिसाला फिसाजोथ' गैयानो नोंखौनो बायाबा सोरखौ बाबावनो आं